Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय काति गासा फोरबोनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय नै दा आङो लाहार फाहार खालामनो नागिरगासिनो आरो आङो सिङाव बाथौखौ सावना फैखांबाय ओमफ्राय दा आङो थुलुनसिखौसो खुलुमगोन जोंना दा माइ गैया नालाय जोंना माइ बारियावसो सावो नालाय बे थाइगिर गांखंखौ जोंना दा गैया नालाय आङो थुलुनसिखौनो खुलुमनो नागिरदों आरो ना बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो। गाइस नै बरियानो माबाजोबना लाबाय नै बियो थाइगिर बिखं आरो थाइगिर बिखब ओमफ्राय आलारि बाथिया बिबारबो गासिखौबो रेडि खालामजोब्बाय नै दै सान्थिया ओमफ्राय थुलुनसियाबो नै बरियानो गायखांबाय आरो ना जि गोजौ जानि मादै लाबोदों। नै गाइस खुलुमखांबाय बेखौ दा सावनोसै आरोना जोंनि बर'नि नेमावथ' थाइगिराव सावनाय दंथारो नालाय बेखायनो जोंबो थाइगिराव सावबाय आरोना गोदो आंबो न'आव नुबोदोंमोन।
खामथाबबाय ओरै जानांगौ गोथौथौ जादों Ilang kumakaskasina. So guys नै गासैयावबो सावखांबाय मोनथाम सावबाय बैयाव मोनसे नैयाव मोनसे गेजेराव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि काति गासा गाइस दा आंहाथ' बाथि सावखांबाय ओमफ्राय दा बेखौ लांनोसै आरोना गाइस नै आङो नैबे लाइटखौ बायना लाबोदोंमोन आरोना आयौ फान फुथैदोंमोन आं नै जि बरिया नुदोंना वाव आंनि लाकी बेम्ब जि बरिया नुखादोंलै हाबाब समायसोगारदों ओमफ्राय दा साहा फुदुंनो नागिरदों आं एसे साहा लोंनोसै एसे साहा लोंसै आरोना एबो लाल साहासो लोंगोन लाल साहा गाइस साहाखौ जाननानै फैबाय ओमफ्राय नै जोंना दिनै प्रसाद ससाद जेबो गैया आरो मादै लाहा हरदों आरोना नै प्रसाद हरदों बिसा हरलायबाय दिनै नै आयौ फिथाबो हरलायदों नै थावनि फिथा जि मोजां नै लाइ बिलाइयाव होफैदों आरोना मा होनगोनथाय इयो मा बिलाइथाय दुमब्रु बिलाइसो इयो दुमब्रु बिलाइ होनो अमाजों जायोना जोंना बेयो साया दुंगासिनो नै जोंना दैया गोदौबाय सिनि हरनोसै सब साया जाबाय नै लांनोसै আহিপালে साहाखौ गाइस नै मोनफैजोब्बाय बेयो साहा बेयो केक बेवहाय मेथाइ बेवहायबो मेथाइ बेबो मेथाइ बेयो प्रसाद जानोसै मिक्स खालामनानै जोंना जाखांनायबो दं आरो खावसे बेयो जाहैबाय मा होनो बेखौ Kala. हा Kalakan. कालाकान ये जाहैबाय गणेश लाड्डुआ Kaju badam. बेखौ काजु बादाम होना ना Nggak, mama sini. बेखौ खांबाय बेथ' केक बेखौ दोनथ'नोसै ओमफ्राय नैबे मोनसे स्पेसियेल आरो बेयो जाहैबाय स्पेसियेल नंला बेयो मिस्टारा मोनदोंमोन गिफ्ट ओमफ्राय बेखौ गावहा डिउटि सिङाव फ्रिजआव सोना दोनदोंमोन ओमफ्राय सोरजोबा जाजोब्बायनो ओमफ्राय बेसे सफैदों न'आव मिथिगौ नै न'आव नै बिसिनि न' सफैबाय इदि मोनथाम जाबखो थायो ना मा होनदोंमोन ओमफ्राय आं मोननैल' जादों आरोना बेखौ मोननैल' जादों ओरैबायदि गोथावना गाइस दिल्लीनिफ्राय लाबोदोंमोननो दिल्लीनि मेथाइ आरो मोनजासिगोन ने ओरैबायदि गोथावखाना माने टेस्टआ जानानै बिराद गोथाव मोनदों आङो बेयो जाहैबाय मायो काजु काटलि आरो ओरैबायदि गोथावखा साला आं जि रागा जोंबाय ओंखायनो मिस्टारखौ रायबाय आं दहाय नों खमसे खम नोङो बबावबा दोनखुमानांगौ फ्रिजआव दोनबाय नालाय बयबो लांजोब्बाय आरो मालाय बिनि लोगोआ मालाय स्कुटि सिङाव डिकियाव दोननानै लांजायासैनो बेसेरा जोंना दा बोराया लांजाबाय आं जानायनानै खोन्थाबावनोसै नोंथांमोननो बेखौ ओरैबायदि गोथाव आयौ नै बेखौ आं सिगां मा सानोमोन मिथिगौ बेखौ आङो मा होनोमोनलाय प्लास्टिक साननानै आं जानो गियोमोन मिथिबाय ओरैबायदि गोथावखा काजु बरफि बादि आरोना खिन्थु काजु मोजांसिन आरो बरफिनिफ्राय मोजांसिन बेयाव आं शिबसागराव बेखौ बिराद आङो माबा खालामबाय ट्राइ खालामबाय बाट गोथाव नङा बेनि दिल्लीनिजों हायाखै माने बेजों हायाखै आरो बिराद जानायबाय जानोसै
खोबफिननानै दोननांगौ बे स्पेसियेल नालाय गोथावथार आं बेखौ रावबो आं हारसिं जाबाय थानायखौ फ्रिजआव दोननानै कम्पानि दखानि हालदिराम नै गाइस प्रसादखौ जानोसै प्रसादालाय सोर लाबोनाय प्रसाद बे जोंहानि खुरिया होफैदों आरो जोंहाना दिनै देग्लाय दा गैला दिनै गैया माबा नैयो माबासो बिसिना मा होनो काबुलि गोथाव बिसिना संख्रि होखाथारो आरो प्रसादाव फिथायाबो दे माबा थावनि सिथाव जानाय नायदो बिराद गोथाव जाबाय दं जानोसै